जोंनि बिखायाव दङ बिथाङा जोंनि थाखाय बेसेबां मावदोंमोन बेसेबां खस्थ' खालामदोंमोन जाय मेथाइनि थाखाय आं मुंदांखा बिथां फैलाव बसुमतारिया लिरदोंमोन नाथाय बिथाङा दिनै गैलिया जोबोद दुखु मोनबाय रायजो नोंथांमोन मान गोनां रायजो नोंथांमोन इसे सिङावसो खनलांनाय जाय मेथाइनि थाखाय आं मुंदांखा बिथां फैलाव बसुमतारिया लिरदोंमोन नाथाय बिथाङा दिनै गैलिया जोबोद दुखु मोनबाय रायजो नोंथांमोन जोंनि गोसोआवसो दङ बिथाङा जोंनि थाखाय मा मावाखैमोन जोंनि हारिमुनि थाखाय मा लिराखैमोन मा होआखैमोन दिनै बिथाङा जोंनि गेजेराव गैला दिनै बिथांनि मुङावनो जों रंजादों नाथाय जोंनि बिखाया दुखु मोनदों बिथां बायदि रोंखा राखा एसेबां मोजां एक्टिं खालामनो हानाय ड्रामा लिरनो हानाय एसामिस लेभेलाव एसेबां मोजां फावथिना खालामनो हानाय जोंनि गेजेराव आसि बिजौआव साननो हानाय दङ नाथाय बिथांखौ दिनै खोमानानै लाबाय जोंनि बिखाया दिनै गाबखांदों जानो हागौ गासै आर्टिस्टफोरानो गाबदों नाथाय फोरमायनो हायाखै जोंनि गोसोआवसो दङ जानो हागौ नोंथांमोना आं एक्टिं खालामदों नाथाय जोंनि बिखायाव दङ बिथाङा जोंनि थाखाय बेसेबां मावदोंमोन बेसेबां खस्थ' खालामदोंमोन दिनै दुखु मोनदों जोंनि गेजेरनिफ्राय बिथां गैलिया आं आसा खालामगोन बिथाङा जेरावनो थायाथों मानो आलो गोजोनै थाथों दुखु मोनदों रायजोफोर जाय बाथ्राखौ आं बुंनो सानदोंमोन बुंनो हानाय नंला बेखायनो आसा खालामो नोंथांमोननिफ्राय आङो बेखिनिखौनो बुंबाय आसा खालामगोन जोंनि गेजेराव आरो गोबां आर्टिस्टफोर दंबावो बिथां आर्टिस्टमोनफोरा अबथिरा जेन बिदि जोंखौ गारनानै थाङा जों बेखौ गसाइनाव आसा खालामो मानो होननानै बुङोब्ला जोंहा सासे आर्टिस्ट गोमानायाव गोबां खहा जायो बेफोरबायदि रोंखा राखा आर्टिस्ट गोमानायाव गोबां खहा जायो हारिमुनि बेलायाव नङा जाथियाव समाजाव गोबां खहा जायो नाथाय मा खालामनो जों साफ्रोमबो सानो राजा जानो नाथाय गसाइया थोनो बिनानै जानो जों लुबैनायखौ जों मोनजोबा दा जियानो जा जाय आर्टिस्टफोरा जों दिनै थांनानै दङ जों दिनै बेफोरबायदिनो खौसे जानानै ज' जालायनानै जों थानांगोन जाथिनि हारिनि हारिमुनि जों खामानि मावनांगोन जों दिनैहाय जेरै नुदों कलेजनिफ्राय जेरै ओंखाम राननो फालो फालो फैदों बेफोरबायदिनो फोननांगोन बिथांमोनखौ आं दिनै थेंकिउ बुंगोन बिथांमोना दिनै बिथांनि नामाव जोबोद खस्थ' खालामबाय रोजा रोजा मानसिनो ओंखाम जाहोना हरबाय बिथां केसि कलेजनि मावथि बिथांमोनखौ आं दिनै साबायखर बावगोन दिनै बागाजानि गामिया रोजा रोजा मानसिखौ खस्थ' खालामनानै जाहरबाय दा बिथांमोननोबो जोङो जोंनि सालबारि जिल्लानि जानानै गामिनि गासै रायजो राजा बिथांमोनखौ जों साबायखर बावबाय लोगोसेनो सिगाङाव गोबां EM MP MCLA बिथांमोना जोंनो रोजा रोजा रां हरनानै दिनैनि बे हाबाफारिखौ मावफुंनायाव जोबोद मदद होबाय दा बिथांमोननो जायफोरा जोंनो खस्थ' खालामनानै फैसा हरबाय खस्थ' खालामनानै बेसिं नुजाफैबाय जोंखौ थुलुंगा होफैबाय बिनि थाखाय बिथांमोननो जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय बिथांनि मुङावनो दिनै गांसे बिसम्बि सेबखांदों बे बिसम्बि सेबखांनायावबो जायफोरा एडिटर बर्डआव दङ बिथांमोना जोबोद सान हर खस्थ' खालामनानै बिथांमोननि मुङाव खस्थ' खालामबाय बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरबाय दिनै जोंनि
उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलि बिथांमोना दिनै बिथांनि मुङाव जोंनि सारनि मुङाव बे फैसालियाव फैनानै दान्दिसे रंजाफैबाय बिथांमोननोबो जोंनि सालबारि जिल्लानि जानानै बिथांमोननो जोंनि साबायखरखौ बावहरनाय जाहैबाय लोगोसेनो गोबां साब कमिटि दङ बे साब कमिटिफोराबो गावबा गावनि जिखिनि मावनांगौ बे मावनांगौखौ बिथांमोना मावलांबाय बिनि थाखाय जोङो सालबारि जिल्लानि जानानै बिथांमोननो जोङो साबायखरखौ बावबाय दा बे हाबाफारियावनो बे एसेबां गिलिर हाबाफारिखौ जोबोद मोजाङै बाबेन हरनाय खस्थ' खालामनाय सान हर खस्थ' खालामनाय बे आफादनिनो खुंफुं आफादनि मानगोनां नेहाथारि बिथां खरगेस्वर बसुमतारीखौ फैसालियाव फैनो थाखाय खावलायबाय लोगोसेनो बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायो आसा खालामो बिथाङा फैसालियाव फैयो आरो गावनि सिनायथिखौ लायो दिनैनि जोंनि बे हाबाफारिखौ बिथाङा सान हर खस्थ' खालामनानै जोंनि हाबाफारिखौ जाफुंहोदों बिथाङानो जाहैबाय खामारदैसा गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि खरगेस्वर बसुमतारी बिथाङा जोबोद खस्थ' खालामनानै दिनैनि हाबाफारिखौ जाफुंहोदों बिथांनिसिम साबायखर थाबाय बिथां खस्थ' खालामनायनि थाखाय दा दिनै बेवहायनो गोबां साब आफादफोर दङमोन दा जायफोरा गोबां खस्थ' खालामबाय बिथांमोननोबो जोंनि सालबारि जिल्ला बिसानिफ्राय जाय बिथांमोना खस्थ' खालामबाय बिथांमोननो जोंनि गोसोनिफ्राय साबायखरखौ बावहरबाय दा जियानो जा जोंहा जाहोनाय लोंहोनायाव जानो हागौ सोरबा दरसे दरनै खम मोनजाबाय सोरबा नांगौनि बाराबो मोनजाबाय सोरबाया गोसोबायदि मोनजायाखै जानांगौ बोथोराबो जोबोद गरम दा जियानो जा एसेबां खस्थ' खालामनानै जोंनि नै दिनैनि बे गोथार हाबाफारियाव नोंथांमोना जोंखौ मदद खालामफैनायनि थाखाय जोंनिफ्राय नोंथांमोननिसिम जोंनि गोसोआव दाहार जानानै थाबाय जानो हागौ नोंथांमोननोबो जोंबो माब्लाबा सम आरो खाबु मोनोब्ला जोंबो थोजासे नोंथांमोननो मदद होगोन दिनै जोङो बाथ्रा होबाय दा जियानो जा रायजोफोर दिनै गासै हाबाफारिखौ आं सानदों जोबोद मोजाङैनो जानानै थांदों दिनै नैबे गोथार हाबाफारिखौ दिनै बेखिनियावनो फोसावबाय बेखिनियावनो फोजोबबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों रायजो नोंथांमोननि मदद मोननायनि थाखाय गोजोननाय थाबाय लोगोसेनो बेयाव गोबां दामग्रा देग्रा फैदोंमोन गोबां आर्टिस्टफोरबो फैदोंमोन बिथांमोनाबो सल' खनलांबाय खस्थ' खालामलांबाय बिथांमोननोबो जोंनि सालबारि जिल्ला बिसानिफ्राय साबायखरखौ बावहरनाय जाबाय गोजोन्थों लोगोसेनो बेवहायनो बे खुंफुं आफादनिनो सान हर खस्थ' खालामफानाय मानगोनां आफादगिरि बिजु बसुमतारीखौबो फैसालियाव फैनानै जोंनि सालबारि जिल्लानिफ्राय मान बावनायखौ लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय बिथाङानो जाहैबाय बिजु बसुमतारी बे खुंफुं आफादनि मासिगिरि कक्लाबारि हायार सेकेन्डारिनि बिथाङा बरा बाबु जोंनिफ्राय मान बावनायखौ लानायनि थाखाय गोजोननाय थाहैबाय दा दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों रायजो नोंथांमोन भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों